नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव खेबसेबाव बयखौबो बरायनाय थाबाय। नोंथांमोननि गेजेराव सुंद' टपिक लानानै फैबाय। स' नोंथांमोना नायदो, नोंथांमोननि गेजेराव आं आनबक्सिं खालामगोन। स' नायलांब्लानो जाबाय लोगोफोर, बिदिब्ला फैदो। ओमफ्राय लोगोफोर नै आनबक्सिं खालामसिगोन आङो, नायबानो जाबाय आरोना। नोंथांना मा बुस्थु साननो हागौ, ओमफ्रायो नायबानो जाबाय जेनेबा मा बुस्थु। माबायदि नुदों लोगोफोर, मोजां नांदोंना नाङाखै? बेनो 500 थाखानो। मोजां ना लोगोफोर? माने हामजानाय हिसाबै बिहरदों आरोना। मबाइलखौ बारा मोजां नाङो नालाय, ओमफ्राय आंहानो बिहरबाय आं। बेनोसै लोगोफोर दिनैनि आनबक्सिं खालामनाया, बे फिसा जिरादानो आरोना। ओमफ्राय डिउटियावसो माने इमारजेन्सिसो खालामहरनाय जादों आंनिसो, माने मालिकनिबा दिगदार जागोन नालाय। ओमफ्राय दा भिडिअखौ नोंथांमोननि बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर। बाय बाय, नायनायनि थाखाय हामबायसै।